सासे सुबुङा सैमानि महर लादों। सैमानि महर लानानै सैमानि आखु दिन्थिदों। मोजां देहाखौ सैमा जानो थाखाय गोबां रां खरसा खालामना सैमा जादों। सोमोनांथाव रादाब जाय बाथ्राखौ सानफेराखै बे बाथ्राखौ आथिखालाव समाज बिजोंनि गेजेरजों खोनानो नुनो मोनदों। नुनायाव एआई जेनेरेटेड बादि नुयो, नाथाय जापाननि मानसिया सैमा जानो थाखाय रां 220 कौटि बाहायदों। बे खौराङा गुबुन गुबुन ससियेल मिडियाफोराव जोबोद गोसारदों, जेराव बुंनाय जादों दि सासे जापानी सेंग्राया मासे सैमा महराव सोलायनो थाखाय जोबोद गोबां रां खरसा खालामदों। नाथाय बे खौराङा थार नङा। बे भाइराल जानाय पस्टारनि बादिब्ला सासे 22 बोसोर बैसोनि धोनि सेंग्रा टक्को मुंनि मानसिया सैमानि महर आरो आखुथाय लानो थाखाय रां 220 कौटि थामहिनबा जोबोद गोबां रां सार्जारियाव खरसा खालामदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला मानसिया गोबां प्रसिडिउरनि गेजेरजों थांदों आरो बे समाव मासे सैमा बादि नुयो। नाथाय बे सोलायनाया गुबैयै सार्जारिनि फिथाय नङा, बेयो मोनसे गुबै सैमानि महर नुनाय गाननाय जोमनायसो। बे जापाननि बेसेनाव बे गाननाय जोमनाया फ्राय 2 मिलियन जापानिज येन जायो। बे बिबाङा भारतीय राङाव लाख जायो। बे गाननाय जोमनायखौ गानोब्ला मानसिखौ गुबै सैमा बादि नुयो। मोजां देहाखौ सैमा जानो थाखाय गोबां रां खरसा खालामना सैमा जादों होननाया नंखाय। गावनि गुबै मानसि महरावनो जानानै दं आरो गाहाय महरारि सोलायनायनि गेजेरजों थाङाखै। बियो मोनसे गाननाय जोमनायसो होनना सुलुंनिफ्राय मिथिनाय मोन्दों।